आंनि मेगनाव मोदै बेसेबा गोबाव समनिफ्रायनो दोहो दोहो खामग्लिनाय गोसोआ जोंखांदों दिनै अरनि सालाय। मिथिया आंदि सोरनि थाखाय गोसोआ गोसोखौ सिनायोमोनब्ला दुखु सुखुआबो समानै रानजागौमोन। आरोबाव आद्रा थाबावलियामोन जेबोआनो। दाथ' साननानैल' थानांबायसै एखुथा गोसो सिङावनो सिरि सिरि। गारबोनाय बै समफोरखौ गोजोनै बारहोबोदोंमोन जेब्ला आं नोंखौ एसेबो सिनायानोमोन। नाथाय सानबेसेथो हारसिङै थाखोमानो नोंनि महराव आंनि नोजोरा मालाय। गोरबो बिखायाव सुनानै दोनखाबायमोन नोंनि गोमोथाव महर मोखांजों बिसुब हांखोनि मोनस्नि गाबजों। दिनै मानोबा फारि फारियै गोमालांबाय। थिनानै दोननाय गलाब बिबारानो सोरनिबा बागानावसो बिदै गसरहैबाय। थाखानाय गावनि जेवराखौ सौसिलांनानै। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।